हामलायनाय बावनानै आं कमलकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं दिनै आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि बेलायाव सेबखांजानाय गाहाय रादाबफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो आं नुजाथिदों। गिबियावनो आङो सानसेयारि बड'लेण्ड इंखंखौ आखायाव दैखांनानै लादों। बेहाय गिबि रादाबा दङ जे गिबि मन्थ्रिया मुंख्लं जवानफोरखौ जोबथा बिदाय होदों। सोर मुंख्लं जवान? बै जे काछार आरो मिजोरामनि जि बर्डार लाइलापुर, बेहाय मिजोरामनि पुलिस आरो दुथां मानसिफोरा जा जोंनि सास्नि पुलिसखौ गावथारबाय आरो सासे सिभिल मानसिखौ गावथारदों। बे साद' जि जवानफोर बिसोरखौनो शहीद होनदों आरो मैया जोबथा बिदाय होदों। दुखुनांथाव रादाब बियो। बेनिफ्राय जाबाय बारग' हादोरगिरि एपिजे आब्दुल कालामनि थैनाय सान फालिदों। दा बिथाङा जोंनि हादोरगिरिमोन। 27 जुलाइ 2015 शिलंआव बिथाङा रुंसारि जायो हार्ट एटेक जानानै। बिथांबादि मानसि जुदि आरो भारतआव थाबावनायमोनबा बा बिथाङाबो आरो जोरबावनायमोनबा भारतआ सोलोंथाइ बिथिं आरो बिगियानाव जोबोर आवगायबावगौमोन, बेखौ जों आसा खालामनो हायो। बेनिफ्राय जाबाय मिज' पुलिसनि गुलियाव मुंख्लं जानाय पुलिस जवाननि न'खरनो 50 लाख रां आरो सासे सुबुंनो सोरखारि साख्रि फोसावबाय। जि साद' आरो खोनाबावबाय दिनै सासेया थैबावबाय जखम जानानै थानाया। बे सास्नि थैनाय जाबाय पुलिस। बे पुलिस न'खरनो 50 लाख रां अनसुंथाइ हरगोन एककालीन भाबै। आरो न'खरसेयाव सास्निनि न'खराव साफ्रोमनोबो माने न'खरफ्रामनोबो साफा करि साख्रि होनाय जागोन, सोरखारि साख्रि। बेखौ फोसावबाय जोंनि गिबि मन्थ्रिया। बेनिफ्राय रायजो नङै सानथाम दुखुनि सान फोसावना माहारियारि फिरफिलाखौ खावसे बिरहोनो बिथोन। जे सानथाम लानानै बै मुंख्लं जानाय जे सास्नि पुलिस जवानफोर बिसोरखौ मान बावनानै माहारियारि फिरफिलाखौ सानथाम दान्दा ससे बिरहोनो थाखाय बैखौबो खावलायदों। बिदि दैखांनानै जोङो दुखु फोरमायगोन। आरो बेनिफ्राय आसाम मेघालयनि गेजेरावबो सिमनायारि जेंना। जोंनि रायजोनि सोरखारनावबो गोरोन्थि थानो हागौ। बे सिमा जेंनाफोरखौ जोबोद रुजुरुमुयै सावरायनायनि गेजेरजों हयथ' सुस्रांनो हागौ। नाथाय सम मथ' बेफोर राहाखौ लायैयाव माबा माबि जालांदों। बेनिफ्राय ड्राग्सखौ लानानै APCCनि आफादगिरि भुपेन बराया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बेरेखायै गोख्रों अजद दैखांदों। बे बेरेखा हान्जानि दैदेनगिरिफ्रा बेखौ खालामखागोन आरो खालामनोबो नांगौ। दा भुपेन बराया APCCनि आफादगिरि जाबाय रिपुन बरानि उनाव। बेनिफ्राय जाबाय मिज' पुलिसनि गुलियाव आसाम पुलिस मुंख्लं जानायखौ दुखु फोरमायदों मन्त्रि परिमल शुक्लबैद्यआ। आसामनि फरेस्ट मिनिस्टार बिथाङा। बेनिफ्राय लाइलापुरनि जाथायनि गासिबो दायखौ गिबि मन्थ्रिया रुजुननांगौ, बेंगलि सुरक्षा मन्चआ दाबि खालामदों। दा गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बे दायनि थाखाय दायनिगिरि, बे दायखौ रुजुननांगौ। बेनिफ्राय जाबाय आसामाव ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि अनजिमा बांबावसिगोन। बेखौ नोंथांमोना फरायनानै नाय, जोबोद गोनांथार। मा थांखि? जे बेल्ट एन्ड ब्लक थाखानायखौनो रैखा खालामनो हायाखै आरो गोदान बानायबावगोन। सोरनि सार्थआव? बेखौ फरायबा एसे मिथिगोन। सुलादला। बेनिफ्राय फैबाय जोंनियाव रादाब
गुवाहाटीआव सोमोनांथावै 20 बोसोर बैसोनि सासे सुबुंनि सासे सेंग्रासा आरो गोथै देहा मोनदों। बिनिफ्राय ब्लेक आइभरी कफि बानायनो थाखाय गिबियाव मैदेरनो गोबां बिबांनि कफि फिथाइ गोथां जाहोग्रोयो। बेखौ मिथिनाया गाहाम। ब्लेक आइभरी कफि बानायनो थाखाय गिबियाव मैदेरनो गोबां बिबांनि कफि फिथाइ गोथां जाहोग्रोयो। बिनि उनाव बिनिफ्राय जि मोननाय खि बिनि निश्चय बानायो। नोंथांमोना फरायबा मिथिगोन बे गुबुन रोखोमनि आदब। बिनि उनाव फैबाय जे मोनसे रादाब, बे रादाबा जाबाय बैजिङाव फेग्रा बेसादनि हेंथायै गोदान आयेन। बिनिफ्राय टकिअ अलिम्पिकनि क्वार्टार फाइनालाव लाभलिना बरग'हाय क्वार्टार फाइनालाव थांबाय बियो। ओमफ्राय हांगेरी ग्रेन्ड प्रिक्स सेबेस्टियान भेटेलखौ फेजेननानै हेमिल्टना बिमुं देरहानो हाबाय। बिनिफ्राय जोंनियाव मोनसे मोजां रादाब दंबावो, बे जाबाय दिल्ली मुलुगसोलोंसालियाव रेजिस्ट्रेशन जागायबाय। मुं थिसननायनि जे रेजिस्ट्रेशन हाबाफारि बे जागायबाय अनलाइन सिस्टेमजों। आरो मैया 27 जुलाइ आरो गाबोन जि 30 जुलाइ बेहाय भार्चुएल मेलनिबो थामथिम खालामदों दिल्ली इउनिभारसिटिया। बेनिखायनो जायफोर फरायसाहा मोजां नम्बर मोननाय आरो एडमिसन मोनगोन बादि बिसोरो हाखा दावरा खालामनाया गाहामसै। बेखिनियानोसै बड'लेण्ड इंखंनिफ्राय। बिनिफ्राय जों थांदिनि अग्रदूत होननाय रादाब बिलाइयाव। बेहायबो बे इंखंआव नुजानाय रादाबफोर दङ आरो बिनिबो बांसिन बाहाय दङ। गिबियावनो जाबाय आक्रमणत अन्धकार जगत जरितर सन्देह। जे आसाम पुलिसनि सायाव गाग्लोबनाय, बेहाय खोमसि मुलुगनि आखाइ थानो हागौ। थारमाने सोरबा थिउरिया हान्जानि बबेबा थिउरिया हान्जानि मानसिफोरानो बेखौ मावनो हागौ। शिलचरत निहत आरक्षीर जवानলৈ श्रद्धांजलि मुख्यमंत्री। गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्माया शिलचराव बै मुंख्लं जानाय जवानफोरनि मान बावदों। बिनिफ्राय আজি दिल्लीत केन्द्रৰে অসম মিজোৰামৰ মুখ্য সচিব আৰক্ষী অধীক্ষকৰ বৈঠক। दिनै दिल्लीयाव मिरुनि गेजेरथि खालामनायाव आसाम आरो मिजोरामनि चिफ सेक्रेटारि आरो DGPनि IGP लेभेलनि मिटिं जागोन। गुलिबिद्ध आरो एजन आरक्षीर मृत्यु। गुलि नांजानाय सासेबाव पुलिसा मैया एसे गोबावै थैदों। बेखायनो बियो साद'नि जायगा मोनाखै। दा बिथांजों सास्नि जाबाय। बेनिफ्राय मोनसे रादाब बिश्वैश्य नागरिकत्व आयेन प्रणयन संसदत स्पष्ट। जे NRC बे NRC खौ लानानैनो बे नागरिकत्व आयेन प्रणयन जे बेनि आयेन बानायनाया गोबाव जासिगोन। बहु बितर्क उत्तप्त परिवेशर माजेरे भारत सरकारे ग्रहण करा नागरिकत्व संशोधनी आईन विधि प्रस्तुतर समयसीमा 9 জানুৱাৰী বৃদ্ধিৰ বাবে সময় বিচাৰিছে। 9 জানুৱাৰীसिम सम बिदों। दा हाथला बेयार। बेनिफ्राय फैबाय पदকৰ 100 आतरत लाभलिना सम्मुखत এইবাৰ प्राक्तन विश्व चेम्पियन। बे खोथा रादाबखौ बिदि लिरनो नाङामोन आंनि बादिब्ला। मानो होनब्ला बेखौ नार्भास खालामनाय जागोन। लाभलिनाया देरहागासिनो दङ। बे दा क्वार्टार फाइनालाव हाबफैबाय
बेखौ मानो आगानसे उनाव होनखो नंगौबाबो रादाबखौ बिदि खालामद्रायनो नाङा आरो दा पदकर एकस आतरत लाबलिना सन्मुखत एबार प्राक्तन विश्व चेम्पियन सिगिदों आरो सिगिनायसो जादों दा बियो दा लाबलिनाया वर्ल्ड चेम्पियन आगुनि वर्ल्ड चेम्पियनजों मोगा-मोगि जानांगोन हानोबो हागौना मानो नार्भास खालामनो पलाबले गई एटीएम चुरित अभियुक्त आरो किरदारा गुलिबिद्ध सासे एटीएम मालायनि एटीएम खावग्रा सिखावा पुलिसनि आखाइनिफ्राय बारग'नो थाखाय खारदोंमोन नाथाय पुलिसा आगोल ब्लेंक फायार होयो ब्लेंक फायाराव बे थाथ'वाखै आरो उनाव आथिङाव गावथारनांगौ जायो केन्द्रই केवल मध्यस्थताহে কৰিব পাৰিব नै मिरु सरकारनि बे बिथोन मिजोरामाबो गावनि हादोरसा आसामाबो गावनि हादोरसा मेघालयाबो गावनि हादोरसा दा मिरु सरकारा गेजेरथिनि बिबानल' लानो हागोन बेलाय माबायदि खोथा सुस्रांनायनि राहा लामाखौथ' लानांगौना मिडिलमेनल' जानानैथ' लाब गैया बेनिफ्राय हारर कला बेहा 35 पाइकारि सारिह खुस्रा बिक्रेतार बिरुद्धे बेबस्था बिराद माने 2 नम्बरी बिजनेस हासारखौ लानानै आबादारिफोरा जायनि थाखाय हालाय-हाफाय जादों गोबां हासार दखानिफोरा गाज्रि खामानि मावो दामखौ बारायो आरो हासारावबो भेजाल खालामो दा बिनि थाखाय 35 पाइकारि आरो खुस्रा फानग्रा 400 बिसोरनि बेरेखायै राहा लादों बिनिफ्राय देखर हके प्राण दियातो हभाग्य शहीद नजमुले गयगल परियाल थैनायनि सिगां हयथ' बुंलांनो हादों नजमुला बे आरो गाव हां लाबाय थादोंमोन बे समाव न'खरनि मानसिखौ मोनदों बेहाय बुंदों गाव थैखासिगोन जेला बेहाय बुंदों आरो बियो दे गावनि जोनोम भूमिनि थाखाय हादोरनि थाखाय जिउ बावनो मोननायाबो खाफालनि बाथ्रा सोर बुंदों नजमुल होननाय सासे पुलिस जवाना जायो मुंख्लं जाबाय बेनिफ्राय मोनसे रादाब जे आमी मरिবলৈ हाजु तथापि अखमर भूमि एरि निदियो मुख्यमंत्री हरमाया बुंदों जोङो थैनो राजि अब्लाबो जोङो 1 इन्चिबो हा गुबुननो आगारा बिनि उनाव फैदों जे एमसी कलेजर कर्मचारी दुदिनो आरक्षीर जिम्मालै बिराद केलेंकारि जायो एमसी कलेजावबो दा माने कौटि टाकानि केलेंकारियाव दङ बेनि केरानि लाइब्रेरियान बिसोरो बिनिफ्राय जाबाय देखत 7.14% बृद्धि निबनुवार हार जोंनि भारत हादराव साख्रि मोनि खामानि मोनि गैजाङि सुबुं सानखोआ जरखायै सेंग्रा सिख्लाफोर साख्रि मोनि मानसिनि अनजिमाया 7.14% बांबाय बेसेबां बांदों आगोलाव बेसे दंखायोमोन दा बेखिनि आरो बांदेरबावबाय बिनिफ्राय लखिमपुर गलाघाट जिल्ला पुनर एहप्ताहर बाबे कन्टेनमेन्ट जन घोषणा जा केशव महन्त सावस्रि मन्थ्रिया लखिमपुर आरो गलाघाट जिल्लाखौ आरो सप्तासेनि थाखाय कन्टेनमेन्ट जन फोसावबावबाय बेनिफ्राय जाबाय जे बेदखलकारिर कबलत गटंगार ब्रेजिं रिजार्भर भूमि सोर बेसेबां बबाव मा दखल खालामो सरकारि हा मालायनि हा बेफोरो बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय पथारे पथारे उद्भाखित सहा जीवनर प्रकृत छवि आबादारिफ्रा माइ गायगासिनो हिन्जावफ्रा माइ गायदों हौवाफ्रा हालेवदों बे गामि जिउनि मोनसे सावगारि जराखाय दैज्लां बोथोराव जेब्ला आइजोफोरा खोथिया फुगोन आरो माइ गायगोन हौवाफ्रा हालेवगोन बे गामिनि सावगारि बेनिफ्राय जाबाय जे
विभिन्न राज्य विद्यालय खुलिल बिसय शिक्षार्थी हे नाय गोबां राज्योफोराव स्कुलफोरा खुलिबाय नाथाय फरायसाफोरासो गैया बिमा बिफाफ्रा फिसाफोरखौ थैजानो गिखायो आरो बे स्कुलाव थांबा कर'ना भाइरासआ लोगो मोनगोन नामा बेनिखायनो फिसाफोरखौ हगार हराखै बेहाय अग्रदुतआव मोनसे सावगारि दङ मोनसे क्लासाव साथामल' गथ' ओमफ्राय आइजो फोरोंगिरिया फोरोंगासिनो दं बे साथाम गथ'खौनो बेनिफ्राय जाबाय मा भारतीय मूलर ब्रिटिश औपन्यासिक सञ्जीवर उपन्यास बुकारर बाबे मन'नीत बियो भारतारि मानसि भारताव जोनोम मोनदोंमोन नाथाय दा भारतनि नोगोरारि नंला जे बियो नभेलिस्ट सल'मा लिरगिरि बिनि बिजाबा बुकार प्राइजनि थाखाय देग्लाय सायख'जादों विश्व 24 घंटा 4.4 लाख हल कोविड आक्रांत 6,990 प्राणहानि सारा मुलुगाव थांनाय 24 घंटायाव 3.74 लाख जाबाय कर'नाजों साग्लोबजानाया आरो थैदों 6,990 मानसि बे जाबाय कर'नानि रादाब बेनिफ्राय चीनक दानब प्रतिपन्न কৰিবলৈ बন্ধ কৰক আমেৰিকাই হকিয়নি বেইজিঙৰ चीन देशा मा मावदों मोजां मावदोंबाबो बेखौ गाज्रि नुनाय बोथोर दङ दा आमेरिकाया बिदि मावदों होननानै बेइजिङा सानो आरो बेखायनो हुमखि होदों जे चीन हादोरखौ दानब खालामनो दानाजाथों आमेरिकाया दानब साजायनो दानाजाथों आरो कुन्द्राय दिसेल 30 लाख टका सार्लिनक समन मुम्बाइ आरक्षी सार्लिन होननाय सासे सिख्ला एक्ट्रेस फावखुंग्रि बेनो 30 लाख होदोंमोन कुन्द्राय दिसेल 30 लाख टका सार्लिनक समन मुम्बाइ आरक्षी बेखायनो मुम्बाइ पुलिसा सार्लिनखौ समन जारि खालामदों 14 दिনৰ न्यायिक जिम्मालै कुन्द्रा अन्तर्वर्ती जामिन पुनम सार्लिनर जे सान 14 थाखाय कुन्द्राखौ न्यायिक जिम्मायाव लांबाय आरो पुनम सार्लिन होननाय एक्ट्रेस गाज्रि फिल्म बानायग्रायाव हेफाजाब होग्रा बे एक्ट्रेस सानैखौ मा खालामदों इन्टारिम जामिन होथ'दों आरो बेनिफ्राय 14,000 कौटिर सम्पत्ति बाज्याप्त किय प्रश्न देउलिया मालियार विजय मालिया किंगफिशारनि मालिकमोन बेनो बिनि दोहोन 14,000 कौटि टाकानि सम्पत्तिखौ बाज्याप्त खालामदों होननानै बे बुंदों आरो नोंलाय मानोथो खारखुमादों भारतनिफ्राय थाखा होनो थानायखौ होआ हलासिनो खारखुमादों बाज्याप्तथ' खालामनांगोन देशा बे आरो निजके द्वितीय लालु बुलि दाबि तेज प्रतापर लालु प्रसादनि फिसाला तेज प्रतापआ गावखौनो नैथि लालु होननानै दाबि खालामदों बा सिनायथि होदों बेनिफ्राय कुन्द्राक দেখা মাত্ৰকে গৰ্জি উঠিল শিল্পা পৰিয়ালক তুমি বদনামী কৰিলা মই হাতৰ সকলো কাম হেৰুৱালো শিল্পা চেতিয়া राज कुन्द्राखौ नुनाय लोगो लोगो मैया होसिख्रावदों जुगुमदों बुंदों फिसायखौ शिल्पा शेट्टिया जे नोङो न'खरखौनो बदनाम खालामजोब्बाय आरो आङो गासैबो खामानिखौ खोमानांबाय सोर बेनो एक्ट्रेसनि खामानि होबावनो बे आरो बेनिफ्राय रादाब बेहाय हकीत स्पेनर बिरुद्धे 3-0 जय भारतर मोजां रादाब जे भारतआ जेनदों हकीयाव दा मैया स्पेननि बेरेखायै 3-0 गलाव देरहाबाय थाथोंसै जों बेखौनो आनान गसाइनि खाथियाव आरज गाबो बेनिफ्राय एदिन पिछुवाय आजिहे हबो भारत श्रीलंकार द्वितीय T20 माबा जाहोनाव बे भारत आरो श्रीलंकानि गेजेराव T20 जानाय खेलाखौ मैया दोनथ'नांदोंमोन आरो
दिनैसो बे खेलाया जाफिनगोन बे दा बेहाय बे क्रुणाल पान्ड्या होननाया कर'नायाव गोग्लैदों आरो बेखायनोबो जानो हागौ बेनिफ्राय शुटिंआव भारतर हताशजनक प्रदर्शन शुटिंआव भारतारि गेलेग्राफोरा जोबोद दुखुनांथाव बा हताश जाथाव मावदिन्थि खोन्थादों बेनिफ्राय जोङो ओरै जोबनायथिं फैनोसै सदकत भरि दिए पिज्जार हवाद पाले मीराबाई चानुहि जै गावनि हादोराव फैनायनि उनावनो बियो पिज्जा मानसिया पिज्जा जानो मोजां मोनगोन दा पिज्जा मोनजाबाय आरो बेनिफ्राय बिनि जेंनाखौ होनदों जे मा हालोदाव बे गेलेनांनाय ऋतुस्रावर समस्या दुदिन अनाहारे थाखि दाङिছিল 202 केजि अजन मिन्स जादोंमोन सिबाय मिन्सनि समायमोन आरो बेनिखायनो बे साननै जायाबाबो बे 220 केजि अजनखौ दैखांनो हादोंमोन जुदि बे जेंनाया जायामोनबा जानो हागौ बियो गल्ड मेडेलखौनो सनानि मेडेलखौनो मोननो हागौमोन बेनिफ्राय मोनसे मोजां बा गोमोथाव रादाब जौनांगत गुरुतर आघात सत्तेव खेल नेरेले पेरुर प्रतियोगिया बा जे बियो जोबोद दुखु मोनदों मानसिनि आथोनारि बे ओनसोलाव थेवब्लाबो बियो गेलेनायखौ गाराखै गेलेबाय थासोमदों आरो बे जाबाय पेरु होननाय देशनि सासे गेलेगिरि बेखिनियानोसै अग्रदूतनिफ्राय दानिया जों थांदिनि प्रतिदिन होननाय रादाब बिलाइयाव बेहाय दङ बे अग्रदूतआव जि दङ बेहायबो बेनो दङ थेवबाबो সংঘর্ষ স্থলীৰ পৰা পিছুৱাইছে অসম আৰক্ষী जेराव गावलायनाय जादोंमोन बे जायगानिफ्राय आसाम पुलिसा फायसयदों अग्निगर्भ लाइलापुर सिआरपि नियन्त्रणाव दा बै लाइलापुर जेराव गावलायनाय जादों बेहाय सिआरपिनि टहल दङ सिआरपिआ सामलायनानै दङ बाहिनीर सञ्चालक प्रधान कुलदीप सिंहर दाबि सिआरपिनि जे दैदेनगिरि बे कुलदीप सिंहआ बे खोथाखौ दाबि खालामदों बेहाय अखमिया प्रतिदिनाव आरो मा होनदों लाभलिनानि रादाबखौ अलिम्पिकर पदलगे लाभलिनार दुरत्तम एटिया मात्र 100 जुस बेसे मोजां जादों दा आगानसे लुथारसै बे आगानसेखौ बारनो हाबानो लाभलिनाया माबा मोनसे मेडेल मोनसिगोन बे आरो दा अग्रदूतनि रादाबखौ जायनि थाखाय आङो सुखुयैया बेनिफ्राय नैबे जाबाय दिल्ली बिसारिले बराक नलबारी गुवाहाटीयाव मिजक एरिदिया समस्या नाय जुदि दिल्लीया लुबैयोब्ला अब्ला बराक नलबारी गुवाहाटीखौबो मिजफोरनो हगारनायाव दङ बेखौ सोरबा ठाट्टा खालामनानै बुंबाय आरो मिजक गुलिवार निर्देश दिबले अस्वीकार करि मुख्यमन्त्री खखाना गावनो बादा होदों गावनो बिदों गावनो बादा होदों हिमन्त बिश्व शर्माया दागाव इदि होननानै गुलिनि सोंनायखौ गुलिजों फिन होगोन होननाया मानो बे खोथाखौ बुंखो बेनिफ्राय गुवाहाटी मिजोराम भवनाव सन्मुखत प्रतिबाद मिजोराम हाउस दङ गुवाहाटीयाव बिनि मोखाङाव आसामनि मानसिफ्रा प्रटेस्ट खालामदों प्रटेस्ट दिन्थिदों 30 जुलाइआव मेट्रिक परीक्षार फलाफल 30 जुलाइआव मेट्रिकनि आनजाद रिजाल्ट मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होमबा सानबेसे दंबावो दिनै 28 गाबोन 29 समफोरनो मोनसिगोन फरायसाफोरा आरो स्कुलफोरा बेनिफ्राय मोनसे मा येदियुराप्पार आखनार प्राक्तन मुख्यमंत्री एस.आर. बोम्माइर पुत्र আজি हपत आगोलनि गिबि मन्त्री एस.आर. बोम्माइनि फिसाज्ला येदियुराप्पाया बिनि फिसालाया येदियुराप्पाया जेब्ला चिफ मिनिस्टार मासिनिफ्राय ओंखारख्लायबाय बै मासिखौ आबुं खालामसिगोन एस.आर. बोम्माइनि फिसालाया बिनि मुङा जाबाय बाखबराज बोम्माइ
कर्नाटकर नतुन मुख्यमंत्री एसआर बोम्माईनि गोदान एसआर बोम्माईनि फिसाला बाखबराज बोम्माईया कर्नाटकनि गोदान सीएम जासिगोन बेनिफ्राय हकी दुर्दान्त प्रत्यावर्तन भारतर हकीयाव बिराद मोजाङै आवगायबोफिनदों दावगाफिनदों भारतनि दोलोआ बे खोथाखौ बुंदों महिलानि दलगत हाखार रासियार स्वर्ण पदक सिमनी राइफल्सर नाम प्रत्याहार बेनिफ्राय अखमत माछर जनमुरि व्यवहार बसरी 11.8 केजि बा सासे मानसिया आसामाव 11.89 केजि बाहायोनो अर्थात जायो आरोखि रानोब्ला आसामनि मानसिफोरनि साफ्रोमनोबो रानोब्ला 11.89 केजि गोग्लैयो एसेबां ना जायो मानसिफोरा बेनिफ्राय जाबाय मा केंद्रीय मंत्री हरदीप सिंह पुरीर तथ्य ভ্যাকচিনৰ নামত বয় কৰা হৈছে পেট্ৰলিয়াম উপকৰণৰ ধন ভ্যাকচিननि नामाव बै पेट्रलनि दाम बारायनायनिफ्राय जि लाब जानाय बे लाब जानाय थाखाखौ बेहाय भ्याक्सिन बायनायाव खरसा खालामदों बे आरो बेनिफ्राय आमेरिका चीनक अतिक्रमी हिरखत जापान आमेरिका आरो चीन मोन्नैबो फायसनानै दङ जापाना मेडेलनि लिस्टआव मेडेल टेबोलाव गोजौसिनाव दङ बे आङो मेडेल टेबोलखौ फरायनि जे पदक तालिका देक हन रुप ब्रन्ज फारियै आगोल सना नैथियाव रुपा इनिफ्राय थामथियाव ब्रन्ज जापाना दासिम 9 सनानि मेडेल 3 रुपानि मेडेल 4 ब्रन्जनि मेडेल मोनबाय गासै 18 बेनिफ्राय आमेरिकाया मोनदों सनानि 9 रुपानि 8 आरो ब्रन्जनि 8 गासै 25 बिसिना बांसिन जानानै दङ टटेलाव ओमफ्राय चीन हादरा सनानि 9 रुपानि 5 आरो ब्रन्जनि 8 गासै 21 जानानै दङ रासिया सना रुपा 7 आरो ब्रन्ज 4 गासै 18 बेनिफ्राय ग्रेट ब्रिटेन सनानि 4 रुपानि 5 आरो ब्रन्जनि 4 गासै 13 कोरिया सनानि 3 रुपानि 2 आरो ब्रन्जनि 4 गासै 9 कोरियाना 3 2 4 गासै 9 जाबाय अस्ट्रेलिया सनानि 3 रुपानि 1 आरो ब्रन्जनि 4 गासै 9 बेनिफ्राय कानाडाया सनानि 2 रुपानि 3 आरो ब्रन्जनि 3 गासै 8 बेनिफ्राय फ्रान्स सनानि 2 रुपानि 2 आरो ब्रन्जनि 3 गासै 7 जार्मानी सनानि 2 रुपानि गैया ब्रन्जनि 3 गासै 4 बे जोङो माबानिफ्राय जि प्रतिदिननिफ्राय रादाबफोरा बेखिनिखौनो लाबाय बिनि उनाव जों थांदिनि नियमिया बार्ता रादाब बिलाइयाव बेहाय दङ नियमिया बार्ता रादाब बिलाइयाव जे टकियर बक्सिं रिंगत जार्मानिर प्रतिद्वन्दी खरुवाय लाभलिनार समक सोरखौ फेजेननायमोन जार्मानिनि आइजो नादिन होननायखौ फेजेननो हादों आरो बेनिफ्राय बेहाय दङ मोनसे लोकसभा राज्यसभा उत्थापन सीमा विवाद लोकसभा पार्लियामेन्टआव सिमना जेंनाखौ दैखांदों अखम मिजोरामर मुख्य सचिव डिजिपि दिल्ली जरुरी तलब आसाम मिजोरामनि जे चीफ सेक्रेटारि बेखौ आरो माबाखौबो डिजिपिखौबो दिल्लीयाव लेंहरदों मानो बिदि जानो हाखो मानो बिदि जानो मोनखो बे आरो बेनिफ्राय बेहायबो बे
साद' पुलिसफोर गावथार जानाय मुंख्लं जानायफोरनो मान बावनायखौ लिरदों। बिनिफ्राय नैबे मोनसे दुखुनांथाव रादाब एमाहर पिছত बियार दिन ठीक होवार कथा आसिल लिटनर जायो लाइलापुराव गावथार जाबाय सिबाय। एसपिक बसाबलागि प्राण दिया हुक्लबैदर घरत कान्दनर रल। बिनि सेंग्रानि मुङा लिटन बैस्य। बे एसपि खौ बासायनो थांनानै गाव गुलिखौ बेंथेनानै लानायाव मुंख्लं जानांगौ जाबाय। गुलि लगार पिছত घरলৈ फन কৰিছিল बीर जवान मजरुल होननाया गुलि नांनायनि उनावनो गावनाव मबाइल दंखायो बेजों फन खालामहरदोंमोन नखराव। मजरुल नङा नजरुलसो। बिनिफ्राय बेनो बुंदों जे हादोरनि थाखाय थैनो मोननायाबो खाफालनि बाथ्रा। बेनिफ्राय आक्रमणर पिछते मिज आरक्षीर बन्य उल्लाख 6 जन साद' आसाम पुलिस को गावथारनायनि उनाव आरो गोबांखौ जखम खालामनायनि उनाव बिसोरो मिज पुलिसा बिराद रंजादोंमोन लाइलापुराव। बेसेबां असुर बेसेबां दानब। रेलपथ बिसन्नगरे प्रतिबाद स्थानीय रायजोफोरा बिराद प्रतिबाद खालामदों काछारनि रायजोफोरा। बिनिफ्राय अभयपुर बनान्चल गाव अंतर्भुक्तिर दाबि नगार नागा फारसेथिं नागाफोराबो बे आसामनि गामिखौनो गावसोरनि होननानै दाबि खालामदों। बिनिफ्राय दुलियाजनत मिजोरामर मुख्यमंत्री जरामथांगार प्रतिनिधि दा जिगाब बुन्था सावदों मुसुखा सावदों जरामथांगा मिजोरामनि गिबि मन्थ्रिनि। बेनिफ्राय फरिद पास्तकी गुलिर आघात काछारर एसपिर उन्नत चिकित्सार बाबे एयार एम्बुलेन्सारे मुम्बाइले निम्बलकाराव लांसिगोन बेखौ मुम्बाइयाव चिकित्सानि थाखाय गरबा गुलि हाबदोंनो। गुलिबिद्ध रामजित चौहानर बर्णना पाहारत बांकार हाजी बाहर पाति आसिल मिज आरक्षी। मालाय बिसोरो आगोलनो थागथियारि पाहाराव बांकार बानायनानै दावहानि थाखाय थागथियारि जादोंमोन मिज पुलिसा। जे बे खोथाखौ जोंनिया मिथियाखैमोन नामा? बेनिफ्राय पुनर एहप्ताहर बाबे गलाघाट लखिमपुर जिल्लात सम्पूर्ण कन्टेनमेन्ट। लखिमपुर आरो गलाघाटखौ फिर सप्तासेनि कन्टेनमेन्ट जन बारायबावबाय जोंनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्तआ। बेनिफ्राय 6 दुदर्थं JMB सदस्य कारादण्ड सन्त्रासबादीर बिरुद्धे नियार बिखेक आदालतर राय। 6 जन गिख्रंथाव गिलुबालु जि JMB नि जामातुल मुजाहिद्दीन अफ बांलादेशनि बे थिउरियाफोरखौ हमनो मोनदों आसामाव। बेनिफ्राय अभिनेत्री कंगना मुम्बाइ आदालतर हकियनि जावेद आख्तारर मानहानिर गसर। जावेद आख्तारा मानहानि गसर होदों। बेहाय मुम्बाइनि जे आदालत बे आदालता अभिनेत्री कंगनाखौ सांग्रांथि हरदों नों जेरै मेरै बुंलाबायनो नाङा जाब्बा जुब्बा खोथा बुंलाबायो होननानै। बेनिफ्राय जगियपार सलन्तपारात कला मानुहक लै उत्तप्त परिस्थिति। बेखौ मा होनबावनो अन्धबिश्वास ना मा होननो। आसलथे ब्लेकमेन होननाया गैया नङा दङ नाथाय बिसोरो लांसुनिया सिखाव डाकायत बिसोरनो ब्लेकमेन जानानै मोनायाव ओंखारो गाज्रि खामानि मावो। कर्नाटकर बे जाबाय भारतर अर्थनैतिक विकासर हार 9.5% IMF। भारतनि जि रांखान्थिनि माबानाय जौनाय बे 9.5%। बेखिनियानो जाबाय नियमिया बार्तानिफ्राय। दा जों थांदिनि इंराजि रादाब बिलाइ सेन्टिनेल बेहायबो बे अग्रदूत प्रतिदिननियानो दङ थेवबाबो जोङो फरायनोसै। इउनेस्को एड्स फर नेचारेल 3 कालचारेल साइट्स टू वर्ल्ड हेरिटेज
लिस्ट भारतनि बे जे मोनब्रै नेचारेल मिथिंगायारि आरो मोनथाम कालचारेल साइट्स बिल्डिं आरि आरो मुसुखा एफोरखौ मा वर्ल्ड हेरिटेज साइटनि थाखाय लिस्ट खालामदों बा वर्ल्ड हेरिटेज साइटआव लाबाय आरो बे मोजां जोङो सिंनि रादाबखौ फरायबा मिथिजोबगोन बे नेचारेल मोनब्रैया मा जेरै मानासा दङ बेबादिनो हयथ' गोदानै हाबनाय दि नेशनेल पार्क दिसां बेनिफ्राय गुबुन हाग्रामा एफोरखौ सोनो हागौ बेनिफ्राय विल मेंटेन टेरिटरियेल इंटीग्रिटी जे हादोरसाजों हादोरसा बे इंटीग्रिटीया जागोन ना बेखौ चीफ मिनिस्टारा बुंदों बेनिफ्राय जाबाय नेसो होल्डिं टक्स टू ब्रिंग पीस along interstate borders आसुनि सुबुरुनगिरि समुज्जल भट्टाचार्यआ बुंदों जे नेसो होननाय जे फरायसा आफाद बेयो बै हादोरसाफोरजों सावरायगासिनो दङ बोरैहाय गोजोनथिखौ लाखिनो हायो नांलाय खमलायखौ बन्द खालामनो हायो बेनिफ्राय 209 interstate boundary incidents in 5 years सयकिया APCC team to visit border today जे बेसेबां 5 बोसोराव 209 खेब बे बाउंडारि डिस्प्यूट जाबाय इंटारस्टेट बाउंडारि इंसिडेंट जाबाय नाथाय जोंनि सरकारफोरा बेखौ सुस्रांनो हायाखै मिरु सरकारा मा आखायाव लादों बेखौ बुंसनो हाला बेनिफ्राय होप गवर्नमेंट विल रेस्पन्ड SC on plea for clinical establishment regulation hope government will respond गवर्नमेंट को आशा खालामदों सुप्रीम कोर्टआ SC on plea for clinical establishment regulation बेनिफ्राय जोङो थांदिन गुबुन रादाब बिलाइयाव बे जाबाय बांला रादाब बिलाइ जौगासंख बेहाय ओरै मुख्यमंत्रीनि खोथाखौ बुंदों आरो आसामनि मुख्यमंत्रीनि खोथाखौ मर्ब तबु मिजदेर 1 इंचो जमी नई 1 इंच बे हा हगारा इदिनो लाइलापुर सीमांतेर दायित्व केंद्रीय बाहिनी दा CRPआ बे सीमा बेंनाय खामानिखौ नाजावदों लाइलापुर थुंजाय बेनिफ्राय शहीद जवानदेर परिवार प्रति 50 लाख टाका एकजन के साकरि नखरफ्रामनो 50 लाख रां आरो सासेनो साख्रि नखरफ्रामाव बेनिफ्राय मुस्लिमदेर टार्गेट करि जगिर जनसंख्या बिल मुस्लिमफोरखौ टार्गेट खालामनानैनो आदित्य जगिया बे जनसंख्या बन्द खालामनाय बिलखौ दैखांदों बे खोथाखौ बुंदों इसोर मानिनायावनो गैया बे हारिया बिरोधीदेर मुखस खुले दिन प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदिया बुंदों संसदीय अचलावस्था निये बीजेपी संसदर निर्देश मोदीर जे बेरेखा हान्जानि एमपिफोरनि मुखा गाननायखौ खुलिनानै होनांगौ लालाई रेलर ट्रेक छड़िए मिजो अर्थनैतिक अवरोध शुरू लालायाव रेलनि ट्रेक बोखारनानै मानसिफ्रा मिजोनि जि इकोनमिक ब्लकेज बेखौ खालामदों आसामनि मानसिफ्रा मिजोनि जों जेबो हरा बे आरो बिनिफ्राय फैबाय मीराके कौटि टाका मणिपुर सरकारा सानुबाई मीराबाई सानुनो 1 कौटि रां बान्था जासिबाय बेनिफ्राय जोङो गुबुन रादाब बिलाइयाव थांदिनि बे जाबाय असमिया खबर बे असमिया खबराव रादाबा दङ
बे एखे रादाबफोरानो ओरै होनदों बिगत 5 बोसोर 42 बार अखमर भूमि बेदखल करिबोलै मिजोरामर अपचेष्टा थांनाय बोसोरबायाव 42 खेब मिजोफोरा नाजादों आसामनि हा सेनो थाखाय बे एयार एम्बुलेन्सरे मुम्बाइले प्रेरण गुलिबिद्ध काछारर एसपी काछारनि एसपी खौ मोनसे एयार एम्बुलेन्सजों गंसे एयार एम्बुलेन्सजों मुम्बाइआव चिकित्सानि थाखाय फाथायहरबाय आ मानसियाबो माराठीखा बे देशनि बेनिफ्राय जाबाय दिल्ली गृह मन्त्रालयर जरुरी बैठक अखम मिजोरामर मुख्य सचिव डीजीपी तलब इमारजेन्सि मिटिं लेंदों मिरु सरकारा दिल्लीयाव मिरु नखर मन्त्रिनि मावख'आव इनिफ्राय बाहाय लेंहरदों मिजोरामनि चीफ सेक्रेटारि आरो डीजीपी खौ इनिफ्राय मोनसे लाई मा रादाबा हिमान्तर पोस्टर परा एतियाव आतरानाय मिजोराखि मिजो पुलिसफोरा दाबो सिमनानि जे खुन्था बे खुन्थानिफ्राय फायसोलाङाखै ओरैबायदि दुथां बिनिफ्राय जाबाय जे राज्यत इउरिया जगानर दुर्नीतिर बिरुद्धे कृषि विभागर कठोर व्यवस्था मन्त्री अतुल बराया बुंदों जे राज्योआव जे इउरिया हासारखौ लानानै दुर्नीति खालामदों बेफारिफोरा डिलारफोरा बिनि बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन बेखौ बुंदों आरो बेनिफ्राय क्षुद्र चाह खेतियके केঁচা চাহপাতৰ न्यूनतम उपयुक्त मूल्य पाबই লাগিব पाटवारी चन्द्रमोहन पाटवारीया बुंदों जे आसामनि जे फिसा फिसा साहा बागाननि मालिकफोर बिसोरो गावसोरनि साहा बिलाइनि गोथां साहा बिलाइनि उपयुक्त दाम मोननांगोनानो बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय ओरै होनदों हाउलिर बाख'ग्रियात हकाकुल परिवेश नाजमुल बे पुलिस जे मिजोरामनि सीमायाव थैनाय बे गुलि गावलायनायाव नाजमुल बियो हाउलिनि मानसि दा मिजोराम हेमान्तत शहीद हल नाजमुल बेनिफ्राय नगाव जिल्लात जापानिज एनकेफेलाइटिस रगर संक्रमण बृद्धि बे आरो गाज्रि खौरांलाय जे नगाव जिल्लायाव जापानिज एनकेफेलाइटिस बांनो हमदोंनो मोजां नङा बियो बेनिफ्राय जोङो फैदोनि दैनिक जनमभूमि होननाय रादाब बिलाइयाव बेहायबो बे अग्रदूत प्रतिदिन नियमिया बार्तायाव थानायफोरानो दङ बेनिफ्राय बेहाय गोदान रादाब दं नामा नागिरनि बेहाय बिदि गोदान रादाब गैया अब्लाबो नैबे मात्र এটা বছৰৰ ভিতৰতে কাছাৰ সীমান্তৰ 400 হেক্টৰ ভূমি দখল কৰিলে মিজোৰামে बोसोरसेनि गेजेरावनो 400 हेक्टर आसामनि हाखौ मिजोरामा दखल खालामदों बेनिफ्राय सरकाराव निर्देशात्मक अंगुष्ठ देखुवाय प्राक्तन कंग्रेसी मंत्री दौरेत्म संरक्षित बनांचल आबेस्तनिर 60 बिघा माटित बेदखल आगोलनि कंग्रेसी मंत्री बेलायनो रिजार्व फरेस्टनि 60 बिघा 60 बिघा हा सेनानै लादों आवग्रिनानै लादों बेथ' माबायदि खोथा बियो इनिफ्राय नैबे 30 बोसोर मुराद जरहाटे पाबो नतुन मास्टार प्लेन 30 बोसोरनि उनाव जरहाटा मोनसे गोदान मास्टार प्लेन मोनगोन 30 बोसोर जानानै थांबाय एबार मोनगोन आरो बिखाल रिपर्ट आत्मप्रकाश करिब नतुन जरहाटानो गोदान जासिगोन बे होनदों बेनिफ्राय महाजोतर अस्तित्व निहे खोৱাৰ পথত 4 আগষ্টৰ হ'ব পাৰে সিদ্ধান্ত বদৰুদ্দিনেৰে সম্পৰ্ক বিচৰা নাই প্ৰদেশ কংগ্ৰেছৰ নতুন সভাপতি ভূপেন বৰায়া बदरुद्दीन आजमलनि दोलो AIUDFजों मोजां सोमोन्दो लाखिनो लुबैयाखै बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय मोनसे रादाबो जाबाय माट्रिक लकपाय आबेगत उथलि उथिल मीराबाई
सानु बेहा बिमा दङ मीराबाई सानुआ बे बिमाखौ लोगो मोननानै बे रोमांस जादों माने आबेगिक जादों आरो इमोशनल जादों बेनिफ्राय राष्ट्रीय किक बक्सिंआव तिनसुकिया हात खेलुई मोजां रादाब तिनसुकियानि सास्नि गेलेग्राफोरा किक बक्सिंआव जायगा मोनदों जे माहारियारि बा नेशनेल लेभेलनि खेलायाव आरो बेनिफ्राय राज्य दल संगठन तीव्र प्रतिबाद हादोरसानि दल संगठनफ्रा बै खामानिनि बेरेखा जादों जे मिजोरामजों गावलायनाय बेहाय रासियार हादरबिदे अन्त पेलाले आमेरिकार आधिपत्य रासियानि जि सानस्रिग्राफोर बिसोरो आमेरिकानि जि माबा दखल आधिपत्य बेंनानै थानाय बेखौ लोरबां खालामबाय एबार बिसोर बांसिन देरहाबाय थारमाने बे जाबाय बेनिफ्राय जोङो थांदिनि जोबथा रादाब बिलाइ एजा दैनिक असम बेहाय दङ केन्द्रीय गृह सचिवर अध्यक्षतात আজি त्रिपाक्षिक बैठक असम मिजोराমৰ मुख्य सचिव आरक्षी सञ्चालक प्रधान तलब गृह मन्त्रालय दिल्लीनि बे दहायबो फरायखांबाय गुबुन रादाब बिलाइयाव जे मोनथाम दोलोनि बेहाय जमेल जागोन एखाने त्रिपाक्षिक होनदों सोर सोर थागोन बेहाय मिरु सरकार थागोन फारसेथिंजाय आसाम फारसेथिंजाय मिजोराम बेनिफ्राय जाबाय मा गुवाहाटीर मिजोराम भवनर सन्मुखत प्रतिबाद राज्यर दल रायजोनि दोलोआ गुवाहाटीयाव थानाय मिजोराम भवननि सिगाङाव गसंनानै दरखं मोखाङाव गसंनानै बिग्रायनाय फोरमायदों गोजोननाय गैयै फोरमायदों बेनिफ्राय असम मेघालय हिमान्तवर्ती विद्यालय दुर्बृत्तर अग्निसंयोग असम मेघालय हिमान्तवर्ती विद्यालय दुर्बृत्तर अग्निसंयोग बेबो गाज्रि जाथों बकलियाघाटनि बियो मेघालय बर्डार खाथियाव आसाम मेघालय बर्डार खाथियाव गंसे स्कुल दंमोन बे स्कुलाव सोरबा अर लगायनानै होदों जुन लगायनाय जानो हागौ बियो बेनिफ्राय जाबाय मा दलीय सांसदक विरोधी स्वरूप उदंगर आह्वान प्रधानमंत्री गिबि मंत्री गाहाय मंत्री नरेंद्र मोदीआ गावनि दोलोनि बीजेपीनि एमपिफोरखौ बेरेखा हान्जानि मानसिफोरनि असे महरखौ लंथं खालामनानै होनो खोन्थादों बेनिफ्राय जाबाय मा देखत आन्तराज्यिक हिमा बिबाद असमरे हरबादि आसामहानो गावनि सिमासेनि गुबुन रायजोफोरजों बांसिन नांलाय खमलाय जेंना दङ बेनि उनाव जाबाय मोनसे रादाब चराइदेव नागालैंड हिमात लाइलापुर हद्रिक परिबेखर आशंका बे मिजोरामखौ बिदि खालामनाय नुबाय नालाय नागालेण्डआवबो बे दुंखांदों बे आरो दा जोंना सांग्रां जानांगौ जोङो जोबोद गोख्रों जानांगौ हेबुलि मालायखौ बुथारनो थांनाङा बे खोथाया थिग बेनिफ्राय ओरै होनदों अथले गल चिराग सायराजर बिरसित खेल चिराग सायराजा बिराद मोजाङै गेलेदोंमोन नाथाय गैया जेनबाय टकिअ भारतर व्यर्थता अब्याहत टकिअ अलिम्पिकआव आरो भारतनि जि जेननाय बे जेननाया लान्थ्रियै सोलिगासिनो मोजां नङा बेनिफ्राय भारत श्रीलंका द्वितीय T20 स्थगित बे सानसे स्थगित जाबाय ओमफ्राय दिनै गेलेफिनगोन आरो बेखौनो बिदि लिरदों बेनिफ्राय पुरुषर हकीत भारतर दर्शनीय जय हौवाफोरनि जे हकी गेलेनाय बेहाय नैबे थामथि खेलायाव भारतआ मोजाङै देरहानो हादों मोजां गेलेनो हादों आरो नवकुमार फुकनर माउन्ट एलब्रुस अभियानर फ्लेग अफ नवकुमार फुकन होननाया जा हाजो मानबायगिरि बिथांनि जे एलब्रुस
हाजो मानखोनायनि जुरिनाय बेखौ फ्लेग अफ खालामदों, जुरि होबाय आरो। फ्रेंकफर्ट बिमानबन्दराव भिनेसर जात्रात बाधा। फ्रेंकफर्ट जे उरान गाथोन बेहाय भिनेसनि दावबायनायाव माबा हेंथा सोमजिदों। बेनिफ्राय सरकारि पदक्षेपर हुजक ग्लबेल क्रीड़ाविदक आह्वान। सरकाराथ' नेशनेल लेभेलनि बान्था मोनबानो साख्रि होगोन होननानै बुंदों। दा बे खाबुखौ लानांगौ गेलेग्राफोरा बे खोथाखौ बुंदों आरो। बेनिफ्राय